खुलुमबाय। दिनैनि बड'लेण्ड इंखं टेलिभिजन स्टुडिअ हलाव आं मलेन बसुमतारी। दिनैनि फुंबिलिनि गाहाय रादाबफोराव दं। बिटिआर सोरखारा गामिनि रायजो राजाफोरजों उदाङै सावरायनाय हाबाफारि लादों। बिटिआर सोरखाराबो पर्टेल निउज चेनेलफोरनि थाखाय आयेन बानायगोन। सिख्लाफोरनि जुलि जानाय बैसोनि सिमाखौ 21 बोसोर खालामनो मिरु केबिनेटनि थांखि। दानिया फैदो आबुं रादाबाव। बिटिआर सोरखारनि बानजायनायाव मैया क'क्राझार जिल्लायाव गामिनि रायजो राजाफोरजों उदाङै सावरायनाय हाबाफारि एबा भिलेज काउन्सिल एसेम्ब्लि जनता दरबार खुंदों। क'क्राझार जिल्लानि बावखुंग्रि बियाबनि बेन्दोङाव थानाय हारिनागुरि राभा बस्तिनि गेलेग्रा फोथाराव रायजो राजाफोरजों उदाङै सावरायनाय हाबाफारि लादों। बिटिआर ओनसोलनि रायजो राजाफोरनि जेंना जेंगोनाफोरखौ मिथिना लानाय आरो बेफोरखौ सुस्रांनायनि थांखियै बिटिआर सोरखारा बे उदां सावरायनाय हाबाफारिखौ लादों। बावखुंग्रि बियाबनि बेन्दोङाव थानाय गुबुन गुबुन भिसिडिसिनि रायजो राजाफोरा बे उदां सावरायनाय हाबाफारियाव बाहागो लायो। मख'नो गोनांदि इउपिपिएल, बिजेपि आरो जिएसपि जथायारि बिटिआर सोरखारा आबुं बोसोरसे जानायखौ लोब्बा लाना हारिनागुरि राभा बस्तिनि गेलेग्रा फोथाराव खुंनाय दिनैनि भिलेज काउन्सिल एसेम्ब्लि एबा जनता दरबाराव बिटिआरनि गाहाय प्रमद बर', लेङाइ गाहाय गबिन्द चन्द्र बसुमतारीजों लोगोसे बिटिआर गुबुन गुबुन आफादनि गोबांसा मावफुं सोद्रोमा आरो एमसिएलएमोना बाहागो लायो। मिथिनो हानाय बादिब्ला बावखुंग्रि बियाबनि गुबुन गुबुन भिसिडिसिनि दैदेनगिरिफोरजों लोगोसे गामिनि रायजो राजा आरो गुबुन गुबुन आफादनि दैदेनगिरिफोरा बे उदां सावरायनाय हाबाफारियाव बाहागो लाना गावबा गावनि जेंना जेंगोनाफोरखौ बिटिआर खुंथायनि बिबानगिरिफोरनो फोरमायो आरो बिटिआर खुंथायनि बिबानगिरिफोरा रायजो राजाफोरा फोरमायनाय जेंना जेंगोना आरो दाबि खालामनायफोरखौ रोखायै नट खालामना लायो आरो फैबाय थानाय समाव बैफोर जेंना जेंगोनाफोरखौ सुस्रांनो राहा लागोन होननानै उदां सावरायनाय हाबाफारिनि गेजेरजों प्रमद बर'आ रायजो राजाफोरनो खोथा होदों। बे हाबाफारिनि उनाव प्रमद बर'आ खौरांगिरिजों मोगा-मोगियाव फोरमायनाय बादिब्ला बिटिआर सोरखारा मोनफ्रोमबो बियाबाव बेबायदि जनता दरबार एबा उदां सावरायनाय हाबाफारि लागोन। बेनि गेजेरजों सोरखार आरो रायजो राजाफोरनि गेजेराव मोजां सोमोन्दोआ गोख्रों जागोन। आसाम सोरखारजों लोगोसे बिटिआर सोरखाराबो निउज पर्टेलफोरनि थाखाय गोदान आयेन बानायगोन। बे बाथ्राखौ मोनसे खौरांगिरि मेलाव बुंदों बिटिआरनि मावफुं सोद्रोमा डक्टर नीलुत स्वर्गियारिया। मख'नो गोनांदि बावैसो सान सिगां आसामनि निउज पर्टेलफोरनि थाखाय मोनसे आयेन बानायनो रायजो सोरखारा सानदों होनना मन्त्रि पीयूष हाजरिकाया बुंदोंमोन। बेखौ लोब्बा लानानैनो रायजो सोरखारनि बादिनो बिटिआर सोरखाराबो बिटिआरनि निउज पर्टेलफोरखौ मोनसे आयेननि आवथायाव दोननो थाखाय आयेन बानायनो सानदों होननानै डक्टर नीलुत स्वर्गियारिया बुंदों। डक्टर नीलुत स्वर्गियारिया खौरांगिरि मेलाव बेखौबो बुंदों दि बे समाव नांनायनि बांसिन होंगो दोंगो खौरांगिरिफोरखौ नुनो मोन्दों। जायनि आखायाव स्मार्टफन दं बिसोरनो पर्टेल निउज चेनेल बानायदों। बेखायनो बेफोरखौ मोनसे आयेननि आवथायाव लाबोनो आरो पर्टेल निउज चेनेलफोरखौ लिगेलै खामानि मावहोनो थाखाय बिटिआर सोरखारा आयेन बानायगोन। मख'नो गोनांदि बिटिआर सोरखारा गासैबो प्रेस क्लाबफोरखौ डिजिटेलाइजेसन खालामनो सानदों। बेनि थाखाय बिटिआरनि एसअपिडिआव रां बाजेट खालामना फैगौ बोसोरनिफ्राय गंफ्रोमबो प्रेस क्लाबाव फ्रि वाइफाइ कानेक्सन खालामनायनि राहा लादों होननानैबो डक्टर नीलुत स्वर्गियारिया खौरांगिरिनि मेलाव बुंदों। सिख्लाफोरनि जुलि जानाय बैसोनि सिमाखौ बारायनो थांखि लादों मिरु सोरखारनि केबिनेटआ। मिथिनो हानाय बादिब्ला सिख्लाफोरनि जुलि जानाय बैसोनि सिमाखौ 18 निफ्राय 21 बोसोर खालामनो थाखाय मिरु सोरखारनि केबिनेटआ थांखि लाबाय। जुलिनि थाखाय सेंग्रा आरो सिख्लानि बैसोनि सिमाखौ समान खालामनो थाखायनो मिरु सोरखारा बे थांखि लादों होननानै मिथिनो हादों। मख'नो गोनांदि बे समाव भारत हादराव सासे सिख्लानि जुलि जानायनि बैसोनि सिमाया 18 बोसोर। 18 बोसोरनि सिगां सासे सिख्लाया जुलि जायोब्ला बेखौ आयेन बेरेखा हमनानै लानाय जायो। बेबादिनो सासे सेंग्रानि जुलि जानाय बैसोनि सिमाया 21 बोसोर। मिरु सोरखारा उन्दैसाफोरनि जुलि होबथानाय आयेन 2006 खौ सोदांनाय बिलखौ थाबैनो सदनाव थिसननो हागौनि इसारा। मख'नो गोनांदि हादराव उन्दै बैसोआवनो जुलि होनायखौ होबथानो थाखाय माखासे आफाद आरो फसंथानफोरा सिख्लानि बैसोनि सिमाखौबो सेंग्राफोरजों समान एबा 21 बोसोर खालामनो थाखाय मिरु सोरखारखौ नारसिनबोबाय थानाय जादोंमोन। दिनैनि फुंबिलिनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।